हौवाफोरल' नङा हिनजावफोराबो बेफोर मोनस्नि सेक्स प्रब्लेम्सआव गोग्लैदों। ओरैबायदि प्रब्लेम्स बेयो नोंथांनि हाबा जानाय जिबनखौ जोबजासिम आलाय सिलाय खालामनोबो हागौ। 18 निफ्राय 24 बैसोनि हौवा हिनजावफोरा बैफोर प्रब्लेम्सआव गोग्लैनानैनो गावखौनो गाव हमनानै मोनलाया मा खालामनाया मोजां जागोन। निस्सय नोंथाङाबो जाफेरदों जानो हागौ। लोगोफोर, नैबे भिडिअ'आव बैफोर कमन सेक्स प्रब्लेम्सखौनो सावरायगोन, मानोना नोंथांमोना बेफोर कमन प्रब्लेम्सखौ ध्यानबो होआखै जानो हागौ, जायनि जाहोनावनो बिसि फिसाय बा सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बोराबलायनाया बांसिनदों आरो खायफा हाबा जाखानाय हौवा हिनजावफोरानो गुबुन सुबुंफोरजों सोमोन्दो थालायो। बेनिखायनो जों गिबियाव हिनजावफोरनिखौ सावरायग्रोगोन। आथोन गेलेनाय समाव आथोना सानाय। गिबि आथोन गेलेनाय समाव हिनजावफोरनि आथोना सानो हागौ। खायफा हिनजावफोराथ' जोबोर गियो, मानोना बिसोरनि आथोना सायो। बेयो जोबोर कमन बाथ्रा। गोबां आइजोफोरनानो गिबि आथोन गेलेनायाव बैफोरबायदि प्रब्लेम्सआ जाखायो। बेनिखायनो गोसोखौ आरो देहाखौ आथोन गेलेनो थाखाय रेडि खालामग्रोना लानाया मोजां, माने इच्छा जाहोग्रोना लानाया मोजां फार्स्ट आथोन गेलेनाय समाव। नाथाय 24 बोसोर खाथि सफैनाय समाव आइजोफोरना इच्छायाबो खमायलांनो हागौ। मानो होनना बुंब्ला मेन्टेलि मेंनाय, गोबां खामानिनि बेस्थ'आव आरो बैसोआबो रागाव लांनायनि जाहोनाव हरमनेल सोलायनायनि थाखाय आथोन गेलेनायनि इच्छाया खमायलाङो। नाथाय बेखौनो हिनजावफोरा गावनि गोरोन्थि होनना सानो। हाबा जानाय आइजोफोरा फिसायखौ गोजोन होनो हायाखै होनना फोथायना लायो, नाथाय बेयो बैसो जानाय बा हरमनेल सोलायनायनि थाखायसो जायो। बेनिखायनो जेसे हायो एसेनो फिसायजों आथोन गेलेनायनि बाथ्रा सावराय आरो इच्छा जाहोनाया मोजां। नाथाय खायफा बिसि फिसाय आथोन गेलेनायाव जर जबस्ति बा थाबैनो सम गैयै बायदि खालामोब्ला लोगोसे लाजिनाय आरो एक्सपिरियेन्स गैयिनि थाखाय आइजोफोरा गोजोननायखौ मोनदाङा। बेफोर बाथ्राखौ हिनजावफोरा गावनिनो मायबाफोर खमि दं खोमा होनना सानना लायो, नाथाय बेफोरबायदि नङा। लोगोसे हिनजावफोरनि आथोना गोरान जाखाङो। टेनसन्स बा हरमनेल अस्थिरतानि थाखाय जो आथोना गिसि दै बायदि सोमजिया, जायनि जाहोनाव आथोन गेलेनाय समाव गोबां खस्थ' मोननो हागौ। बेफोरथ' जाबाय फिमेलफोरनि प्रब्लेम्स। नाथाय मेलफोराबो जायो, जेरै थाबैनो गगारनाय। आथोन गेलेनाय समाव बांद्राय गोजोननाय लानायाव बा बांद्राय उत्साह जानायजों स्पार्मआ थाबैनो गलाङो। नाथाय खायफा हौवाफोरा खालामफेरैनि जाहोनावबो थाबैनो गगारलाङो। बिनि उनाव गावखौनो लाजिनो ओंखारो, थाबैनो गगारबाय, बिसियाबा मा सानगोन दा, जेबो गोजोनदियानो जां होनना सानलाबायो। बेनोल' नङा, हौवाफोरनि आथोना टाइट गोरा जाखाङा जायो। खायफा मेलफोरा सानो गासैबो मोजाङैनोबा जागोन ना जाया, टेनसन्स, गावनि सायाव फोथायनाय गैया, बांद्राय आखाइ संफ्ल'नायजों आरो बांद्राय पर्न गाज्रि भिडिअ नायनायनि जाहोनावबो बेफोर प्रब्लेम्सआ जायो। नाथाय बैसो राग'नायनि थाखायबो गोरा जाया। बेल' नङा, खायफा हौवाफोरा फरायनायखौ लानानै लाइफनि थांखि मावफुंनायफोरखौ टेनसन्स आरो मेंनायनि थाखाय आथोन गेलेनायनि इच्छाया खमायलाङो। नाथाय बेखौनो हौवाफोरा गावखौनो लोरबां होनना सानो आरो बेफोरबायदिनो रिलेसनशिपआव हौवा हिनजाव बांसिनसो प्रब्लेम्सआ बांनो हमो। खायफा बिदिनो हौवाया मोजां गोजोन होनो बा बिसिनि इच्छाफोरखौ जाफुंहोनो हायाब्ला बिसिया गुबुन सुबुंफोरजों लाइन लालाङो आरो हौवाया जेरै नागिरदों बेखौ मोनाब्ला गुबुन हिनजावफोरनि सायाव इन्टारेस्ट दिन्थिनो हमो। अब्ला बेफोरनि राहायालाय माथो? 18 निफ्राय 24 एबा 25 निफ्राय 34 बोसोर बैसोबाबो बा जिखुनु बैसोनि हौवा हिनजावफोर बैफोर प्रब्लेम्सखौ लानानै मोजाङै रायज्लायनांगौ, बिसि फिसाय अनज्लायनायखौ बांहोनांगौ आरो आथोन गेलेनाय बा एसे रमान्टिक जानाया मोजां। टेनसन्सफोर, खामानि मावनायजों मेंनाय समाव बिसिया बा फिसाया एसे बुजिनानै अननाय बा रमान्टिक जानाया मोजां। बेबो नंगौ, बैसो जाहैनायनि थाखाय इच्छाया खमायलांथारो। हौवाफोरा गावनि सायाव फोथायनाया थानांगौ, आं गोबाव सम खालामनो हायो होनना, बिसिखौ फुरा गोजोन होनो हाखायो होनना, आरो बिसियाबो 100% हेल्प खालामनांगौ गोजोननाय लानायाव। बेफोरथ' जाबाय कमन बाथ्रा सेक्सखौ मिर्च मासाला लागायनाय। नाथाय बांद्राय गाज्रि भिडिअ नायनायजों आसलि आथोन गेलेनायाव बे गाज्रि भिडिअनि बायदि जागोन होनना सानो, नाथाय आसलियाव बेफोरबायदि जायाब्ला गावखौनो गाव लोरबां खालामनोनो हाया, आथोना उन्दै बायदि सानलाबायो हौवाफोरा। हौवा हिनजाव आथोन गेलेनाय बा बैफोर प्रब्लेम्सखौ रायज्लायनायनि खमिब्ला बियो बैफोर प्रब्लेम्सखौ आरो बांद्राय खालामना होयो। आं जि सलुसन्स खोन्थादों बैफोरजोंबो प्रब्लेम्सआ खमियाखैब्ला बा खामानि होलाब्ला थाबैनो डक्टरजों सावरायनाया मोजां, मानोना डक्टर्सफोरा बैफोर प्रब्लेम्सखौ मोजाङै बुजियो। बेफोर बाथ्राया क्लियार जाबाय। नाथाय गासैबो समाव गाज्रि फिल्मनि बायदि मोगथाङाव जानो हाया।
बेखौबो गोसोआव लाखि। खायफा बिसि फिसायना बेखौबो लानानै दावराव दावसि जाबाय थायो। लोगोफोर, गासैबो प्रब्लेम्सनि सलुसना थाखायो। माथ्र प्रब्लेम्सखौ बुजि, सावराय आरो सलुसन्सखौ नागिर। मानोना नोंथांनि रिलेशनशिपखौ रावबो ध्यान होबाय थाया। बिसि फिसाय मा जालायदों जालायाखै, हायोबाथ' प्रब्लेम्सखौ बांद्रायसो खालामना होयो। चान्स नागिरो मायबा मायबि खालामनो। बेनिखायनो बिसि फिसाय बुजिलाय। नाथाय सेंग्रा सिख्लाफोरा सानदों जानो हागौ, माथो बिसि फिसायनिसो बाथ्रा बुंबाय थाबाय होनना। बेफोर गासैनावबो सोलियो आरो गासै बैसोफोरनावबो। जुदि सोरबा सेंग्राफोरा बांद्राय आखाइ मारियोब्ला आरो बेखौ नागारनो होनना सानदोंब्ला नैबे भिडिअखौ नाय आरो जों बेयावनो लोगो मोनलायसिगोन। अके लोगोफोर, बाय। जै बर' हारिनि जै। नोंथांमोना मायबाफोर हेल्प नांगौबा आंनिफ्राय हेल्प लाहरनो हागोन। आङो बांद्राय फिस लाया। गाहायाव आंनि इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि आइडिखौ होना दोनखानाय जादों।